Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube चेनेलाव मोनबेसे पोस्टआव सेलेक्ट खालामनो हामारखो आसाम पुलिसाव ग्रेड 4 आव दा लोगोफोर स्किल टेस्ट जागोन मार्चआव देन बेनिफ्राय फुल डिटेल्स भिडिअ एप्लाइ आरो लोगोसे माखासे डिटेल्स नोंथांमोन लाना फैदों बेखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय बेनि उनाव लास्टआव कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय स' गोबाव खालामा जों थांगोन फै अफिसियेल वेबसाइटआव तो अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना लगइन खालामदो बा रेजिस्टार खालामदो आरो बोरै खालामो बेखौ नायाखैब्ला भिडिअ दङ डिस्क्रिप्शनाव गासिबो चेक खालाम A to Z एप्लाइ खालामनाय आरो लोगोसे रेजिस्टार खालामनायखौ मोनगोन एक्साइज कनस्टेबलनि लास्ट डेट 8 फेब्रुवारि आरो नैबे ग्रेड 4 आबो 8 फेब्रुवारि जेराव 8 पासनिफ्राय नोंथांमोना HS पाससिम हागोन ग्रेड 4 आव स' बिनिफ्राय कनस्टेबलाव एक्साइजआव 10 पासनिफ्रायसो हागोन नोंथांमोना 8 पास जानाय नङा 928 पस्ट दङ बे आसाम पुलिस ग्रेड 4 आव जेराव नोंथांमोनाहाय एप्लाइखौ खालामदो जायफ्रानोखि इलिजिबल जायो दा जायफ्रा आइडि मोनबाय नोंथांमोना बेयाव फन नाम्बारखौ रेजिस्टार खालामबानो जाबाय बेनिफ्राय लगइन खालामदो देन बेनिफ्राय बार्थडेखौ होनांगोन जुदि हायाखैब्ला मोननै मोनथाम खायसेया रेजिस्टार खालामदोंमोन बेनि थाखायनो हायाखै जानांगौ बेखायनो गोदान मबाइल नाम्बारजों ट्राइ खालाम अब्ला लगइन जागोन स' बिदिब्ला जों हमना ला लगइन खालामबाय बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायमारसै फैदो गोबाव खालामा स' दायो आं बेयाव लगइन खालामबाय क्लास 8 पासनिखौ बेखायनो बेयाव मोनसेल' एप्लिकेबल जादों एबा मोनसेल' इलिजिबल जादों अके जुदि नोंथांमोना एडभार्टाइजमेन्ट नायनोब्ला बेयाव क्लिक खालामबानो जाबाय बे ग्रेड 4 निखौहाय स' बिनिफ्राय बिनि लास्ट डेट मिथिखाबाय 8 फेब्रुवारि आरो बे मार्चआव जागोन नोंथांमोननि स्किल टेस्टआ बेयाव एग्जाम गैया रानिं गैया जास्ट स्किल टेस्ट जागोन नोंथांमोननिखौ आरोबाव पास जाबानो लोगो साख्रि मोनगोन स' बिनिफ्राय नट एप्लिकेबल मिन्स नोंथांमोना नट इलिजिबल माने बे 8 पासल' नालाय बेखायनो एप्लाइ मोनसेल' ओंखारदों बेयाव क्लिक खालामनाय लोगो 8 पासाव जों एप्लाइखौ खालामनो हासिगोन बेनो जाबाय ग्रेड 4 आव दानिया जोङो एप्लाइ अपसनाव थुनाय लोगो बेयाव एडिशनेल क्वालिफिकेसन बा एसेन्शियेल क्वालिफिकेसन जोंहा गैया बेनो जाबाय डिप्ल'मा गैया बेखायनो जों गासैखौबो बेयाव न' होजोबसै आरो दङब्ला येस होनानै आपल'ड खालामनांगोन नोंथांमोननि सार्टिफिकेटखौहाय मेक्सिमाम फाइल खालामनांगोन PDF बेनो जाबाय 200 KB सिम दा जों गासैखौबो न' होनसै जों नायमारथारनोसै मोनबेसे पस्टआव खालामनो हायो आरो मानो खालामनो हादों स' बेखायनो जों गाहायाव फैनानै सेभ एन्ड प्रसिडआव जोङो थांनांसिगोन स' बेखायनो नोंथांमोना बे सेभ एन्ड प्रसिडआव क्लिक खालामना होदो दा जोङो सेलेक्ट खालामनांसिगोन मोनथामला पस्टआ बेयाव ओंखारमारोनै नायदो नोंथांमोना मोनथामल' ओंखारमारदों जेराव नोङो फार्स्टआव प्रेफारेन्स होनो सानदों बेखौनो सेलेक्ट खालामदो स' बेखायनो जों एटेन्डेन्टआव खालामसै स' जों बेयाव खालामनानै साबमिटआव थुनांगोन दा नै लडिं जाबाय थ' साबमिटआव थुनाय लोगो जोंहा बेबायदि सेलेक्ट खालामबाय थानांगौ आरो बेखौ मोनथामखौबो खालामदो नोंथांमोना दा मा जादों मिथिया आसाम पुलिसा गासैयावबो हागोन होनदोंमोन नाथाय बे मोनसे टेकनिकेल इसु जादों जानांगौ आरो लोगोसे नङाब्ला बिथांमोना सिस्टेमखौ चेन्ज खालामबाय नङाब्ला गासैबो पस्टआव बेयाव श' जागौमोन आरो खालामनो हागौमोन स' बे दुखुनि बाथ्रा थाबाय देन बेनिफ्राय जों बेयाव सेलेक्ट खालामजोब्बाय स' दानिया प्रेफारेन्स पस्टआ नोंथांमोना गाहायाव मोनसिगोन मोनबेसे खालामनो हामारखो सेभ एन्ड प्रसिडआव थुबावबाय स' बेयाव थुनाय लोगो दानिया डकुमेन्ट्स नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन दा नोंथांमोना नै मोनसे आइ बाटन मोनदों लोगोसे जेरावनोखि गोजा स्टार मार्क दङ बे मेन्डेटरि स' बेखौ आपल'ड खालामथारनांगोन 200 KB सिम मेक्सिमाम PDF फाइला स' बेखायनो जेराव दं PRC नांलाया PRC खौ नोंथांमोना स्किप खालामनो हायो जेबो नङा दोननो हायो अके बेयाव मेन्डेटरि नङा एबा बिथाराखै अके दा बिनिया जाहैबाय सार्टिफिकेट बा एज प्रुफ थ' जायफ्रानिखि 8 पास एसे गोसोआव लाबानो जाबाय जुदि नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट दङब्ला हरबानो जाबाय एडमिट थाया नालाय जुदि एडमिट दङब्ला मोजां एडमिटआव नाथाय नोंथांमोननि बार्थडे डेट थानाय जानांगोन जायखिजाया सार्टिफिकेटबाबो जागोन एक्सेप्ट जागोन 8 पासफोरा स' बिनिफ्राय PRC नांलाया गासैनाबो PRC नाङा जेराव गोजा मार्क दङ बेयावसो नोंथांमोना खालामनांगोन बेयाव नाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ बिथाराखै 8 पासफोरनि थाखाय स' बेखौ नोंथांमोना स्किप खालामनो हागोन दा जेरावनोखि गोजा नाम्बार स' बेयावसो नोंथांमोना साबमिट खालामथारनांगोन जुदि आं बेखौ स्किप खालामगोन अब्ला फाइनाल साबमिट जागोन ना जाया नोंथांमोना नायनो हागोन स' बेनिफ्राय फट' आरो साइनखौ नोंथांमोना हरथारनांगोन बेनिफ्राय बाखि नोंथांमोना जेराव गोजा मार्क गैया बे जाबाय स्किप खालामजायो बे मोनसे सिस्टेम स' बेनिफ्राय नोंथांमोना पार्सनेल डिटेल्सआव नोंनि एड्रेसखौ लिरजोबदो देन बेनिफ्राय सेभ एन्ड प्रसिडआव नोंथांमोना थांनांसिगोनलाय दा जोंहा सेभ एन्ड प्रसिडआव थांनाय लोगो जायफ्रानोखि क्लास 8ल' पास गोसोला बर्डआ नोंथांमोना जास्ट स्कुल नेमखौसो होनांगोन दे बबे स्कुलाव फरायदोंमोन बेखौ होनांगोन स्ट्रिमाव नोंथांमोना कर्सआव जेबो होलायनाङा जास्ट इयार अफ पासिं नोंथाङा बेसेबां सनावहाय पास जादोंमोन क्लास 8 पासखौ बेखौ होनांगन बेनिफ्राय नोंथांमोना सार्टिफिकेट एबा मार्कशिट नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेयाव मार्कशिटआ बेस्ट जागोन अके बेयाव नोंथांमोना साबमिट खालामदो मेक्सिमाम 200 PDF फाइल खालामनानै स' बेनिफ्राय गाहायाव मोनसे अपसन मोनगोन सेभ एन्ड प्रिभिउ अके बेनो लास्ट प्रसेस दा हमना ला बेयाव स्कुल नेमखौ टाइप खालामबाय इयार अफ पासिं जों बेयाव जायखिया अनुमान टाइप खालामसै 2008 देन बेनिफ्राय जोंहा आपल'ड खालामनांगौमोन स' बेखौ दोननानै सेभ एन्ड प्रिभिउआव थांनाय लोगो नोङो बेसेबां हरखो माखो जों बेखौ नायफिनजोबनानै जों लास्टआव फाइनाल साबमिट खालामबानो जोंहा हासिगोन बेनो जाबाय एप्लाइ डान एबा जोब्बाय आरो लास्टआव
स' बिदिब्ला जों प्रिभिउआव थुनाय लोगो लोगो नायदो नै गासैबो बेयाव साबमिटेड नट साबमिटेड जाबाय बेनिफ्राय बेक एन्ड कनफार्म दङ स' कनफार्म खालामबा बियो फाइनाल साबमिट जासिगोन दा जोंहा स्किप खालामनो हादोंमोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाब्लाबो क्लास 8 पासफोरनि थाखाय स' बे नोंथांमोननि थाखाय एक्सेप्टेबल जादों आरो बेयाव होनाय दङ स' बिनिफ्राय प्रेफारेन्स पस्टआ थाबाय प्रेफारेन्सआ मा होदों दा नोंथांमोना बेखौ नायदो स' बिनिफ्राय गासैबो अकेबासो फाइनाल साबमिट खालाम जुदि नोंथांमोना रिजेक्ट जाजानो गिदोंब्ला मोजाङै चेक खालाम आरो जुदि मिस्टेक जादोंबा नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनाङा स' बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना मोनथामला पस्टआव फाइनाल हामारबाय आरो स्किल टेस्टआ नोंथांमोना मार्चआव जागोन